केन्डेल बायगोन प्रत्येक मासनि 13 थारिख खोन्थाखादों जोंना आदैया बे 13 थारिखआव बेखायनो नोंथांमोना बे लेखाजों लोगोसे जुनानै बाव होफाबानो जाबाय जों गावनि जायगायावसो बिहैगोन बियो सैथानि आखुथाया माबायदि सैथानि आखुथाया माबायदि नुयो माबायदि बेबहार खालामो जों बेखौ नुनो मोनदों नोङो जिसुनि मुङै आं नोंखौ बुंगोन दलर थादों जिसुनि मुङै आं नोंखौ बुंगोन सिरि थादों मानोना बाय गासै फोथायगिरिफोर दं गोबां गोथार गोसोजों जिरायना खोनासंदों बे जायगायाव गोथार गोसोजों इसोरखौ खुलुमनो फैदों नोंबो इसोरखौ खुलुम लुसिफार नोंनि बेंखनाव लुसिफारा नोंखौ बेनिफ्राय गला आरो बिनि जिउआव सिरिसे जाय सैताना नोंखौ बेंखिगासिनो दं नोङो लुसिफार सैतान नों बेनिफ्राय गला नोङो इसोरनि फोथायसुलाफोरखौ नोङो लोरबां खालामनो थाखाय बे जायगायाव फैदों इसोरखौ अनग्रा गासै बे जायगायाव फैनाय सुबुंफोरखौ नोङो गावनि गावखौ दुगा खालामनानै लुसिफारा दिन्थिनो फैदों बेबायदि जों नाजारि दिन्थिनो नोंखौ बुंबाय थानो नाङा बेनिफ्राय लुसिफारनो बिनि आत्मानिफ्राय ओंखार नों जोंनि इसोरनि फोथायनायाव नों जोंखौ लोरबां खालामनो नों हानाय नङा जों जिसुखौ फोथायो जों जिसुखौ अनो आरो लुसिफार नों बिनिफ्राय ओंखारला नों आखाइ खबना लुसिफारनि नै एक्टिंखौ नायहर लुसिफारनि एक्टिंआ माबायदि मानसिखौ मोनब्ला अरगोन सोरखौबा मोनब्ला बारसिगोन सोरखौबा मोनब्ला जागोन सोरखौबा मोनब्ला दानस'गोन आरो बे दानस'नो हाया अरनो हाया गावनि रागाजों गावनि बेसेबां बियो सैनो हायि जाबाय इसोर खुलुमग्राफोरखौ बे नायनो हालिया जिसु खृष्टनि दुखु सैनाय सम अननानै न'खरनि सोरबाफोर दंबा लेंनो हागोन बाहेराव दसे बाहेराव जिरायना लाबोदों मोजांनि थाखाय नोंगौ नाथाय बे डिस्टार्ब खालामदों मानो बिहर खापनि थाखाय जोङो बे इसोर बुस्थुखौ होबाय थानायाव बिनाय समावल' लाबोदो आं बिनाय समाव बिबावगोन बिनायनि टाइमावल' लाबोदो आरो बिनिफ्राय दा नोंसोर रावबो जिरायनो हानाय नङा बेनि डिस्टार्ब खालामनायाव बे मोनसे बै सायाव जिरायना लाथ'नो हागोन बहाबा बे न'फ्राबो साइडआवहाय बेखौ नायहाबलाय थादों आं सानदों आं मोनसे जानानै फिसिनोसै नामा दरखमाखौ थांसिगोन आं ओमफ्राय नोंथांमोना खावब्ला माबा नुजाफैफिनो जों बे गोथार सानखौ मोननो हादों फोरबो आरो बे मुलियानजों लोगोसे साफ्रोम लोगोजों थानाय जोंखौ दैदेनगासिनो दं फोरबो दिनै जों मोजाङै नोंनि रावफोरखौ खोनासंनो आरो आंनि मैखुनावबो नों थानाय फोरबो नोंनि जिउखौ आंनो हरदों गोथार जिउनि बोलोजों आङो नोंनि रावफोरखौ मोजां बिजिरनो हानाय बायदि साफ्रोम फोथायारिफ्रा नोंनि रावफोरखौ खोनासंनो नों गोथार जिउखौ हरदों जाहाथे जोंनियाव बानाय मेंनाय उन्दुनो ओंखारनाय गाज्रि साननायफ्रा जोंनि मैखुनाव थायै बायदि आरो गोजान जानानै जोंनि गोथार जिउनि बोलोजों आबुं जानाय बायदि फोरबो आंनि सालायाव आंनि मेलेमाव थानानै नोङो गावनो बुंदों फोरबो साफ्रोमनि मैखुनाव थानानै नों जोंखौ मोजां खोनासंनो आरो बुजिनो हानाय बायदि नोङो बोर होदो बेखौ बिबाय जेनेबा खामग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आरो फुङाव मोनदों फिसाखौआव दै जमा जादों ओमफ्राय बिजार सोमजिदों बेखौहाय हासुनायजों खिनायजों हगार होबायमोन ओमफ्राय दा देहाखौ दुरबल मोनदों जों बयबो आखाइ फोलावहरदो बिसोरनि थाखाय दे आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौसिननि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौसिन
신다니 불러라. गोसोआव सिन्तानि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन. बिसोरनि सायाव थाफैगोन जिसु हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया Hallelujah. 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 और जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि राजा फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै